मालिका हारसिं दाखोमाबाय थायो आं गुरनानै बेखौ ओरैनो होला जायो मा ओंख्रि जाखो अमा बेदर बे जाबाय अमा बेदर बाबु बेदरखौ जाना नायनो जा मा बेदरखौ जाना नायबाय नै आकाशखौल' सुवाखै नोंलाय ओइ जेबो जाया आंथ' मैला दाङाखैना नंगौ सिगाङाव खिथानाय बिराद बोराया माथो माबोरै जादों थिगानो दं मोजाङानो जादों जादों आरो बर'नि माहाय मोजां जायाखैना बर'नि खानाया बर'निबो दोङो मा नांगौ लाथाबो दोङो एम्बु दोङो मोजां जादों मोजां लाथा एम्फौ एम्बु ओमफ्राय मा दोङो लाथा एम्फौ ओमफ्राय एम्बु एम्बु बेदर कम्पाला हरखालाय होफैग्रा दोङो ना जोंलाय मा मिथिगौ दा हमालै ओमफ्राय साम' साम'बो दोङो आरो नाफाम दोङो नाफामबो दोङो आरो औवा मेवा दोङो आसार गासैबो दोङो आरो दंजोबो अनलाबो दोङो अनला ओमफ्राय मा दोङो आरो मा नांबावगौ मैगं बयल दोङो ओमफ्राय आरो मा नांबावगौ आरो मा दोङो गैला जेबो गैला बहुद दङ दालि सालिया दं दालिफोर दङ ना नुवाखै ना ओंखाम दोङो दालि बे आनकमन फानलु जादों दा फानलुआथ' नों गायनाय ना मानो जों गायनाय फैनायखौ होनदां बिदिबो दोङो दंजोबो ना नायथां नोङो मा दङ दंनायालाय दङ थिननाय जाबाय आं आदाखौ न'खौ मोजां बानाय होनबाय हादोंमोन मानियामोन ना ओंखायनो आं बुंनायखाय मानिबाय बहाथो ओइलाय थाग्राफ्रा बेनिखायनो औवानिया बारा मोजां नङा आं बुंनायखौनो मानियाबा गावगाय आं बुंनायखौनो आं बुंनायखौनो बानायबाय दा बायनो नागिरो हनै बेबो औवायाबो जाया बेखौबो गोदान बानायगोन लासैनो बानायलां उनाव लासैनो बानायलां मानो सिनाय मोनालै बेफोरखौलाय मानो सिनाया बिसोरखौलाय मानो सिनाय मोनानो जोंथ' मोना टाइमखौ नोंथ' माबोरै मोनखो एलेगर सारनानै गासैबो मिथियो मानो मोनखो माने आङो दै सायाव माजों हालेवनाय नांगोल ना ट्रेक्टर बिदि बुंफ्लांबाय रे माथो एल'नाय माने एल'नाय ना बुंफ्लांबाय रे बेनोथ' फायरा जाहैबाय आंहा आरो दुगैनो थांनायाव नोङो सान्दा दैजों दुगैनानै बेनोथ' दाउजेङाव सान्दा दै नाया नोङो बेनोथ' बेनो भाइरेल जाजोब्बाय नालाय जोंहा बे सैमाखौनो फिसिदों नामा फिसियो बे जाबाय लकेल मानसिफोरखौ नेयो थारमाने बयावबो दं माथो सैमाफोरालाय दा मोसौफोर फैयोना मै फैयोना बेखौ होसोयो बिसोरो ओइलाय आरो मासे सैमा दङ मासे दंजोबो आं बेयाव फैया 1 इयार जाबाय 1 इयार बेनि उनावसो फैबाय 1 इयार जाबाय आं फैनाया जों हदायबो फैयाना 1 इयार जाबाय ब्रादारमोन गाखोनानै बोरै मोनदोंलै मोजां मोनदों गोलैबासो गाज्रि जागोन दे थाखा फैसा दङलै नोंसा थाखा फैसा दङ दा सिन्था खालामनाङालै नोंथाङालाय गेलेदो गाखोदो मालायसो फटक लालासोदों माथो फटक लालासोदोंलै बिनानाव मोनालाय अबेनिमोनलै हरसिंगा जायगायालाय मा पाता गैलालै बेखौ बनायनाया गासैजों खै हाजार थांखो बुंनो गैला जोंलाय बुंनो गैया बेफोर बुंनायालाय मासो जाखो थांबाय आरो ना थांबाय आरो बहुद थाखा फैसा थांबाय बेखौनो बुं आरो थांबाय आरो ना थांबाय माहा थांखो बे दङ माथो बेलाय माहा थांखो मा सोर जाखो सोर जाखो माने माथो होनबावगोन बेखौ सोर एल'खो मिस्ट्रिफोरनि होमबालाय खिन्थु खोनाना बेयाव गासैबो थाफैनो हागोन नायबाय
एल'गा दोंना एल'गा सा दोंना जा थाग्राफोर मा बरिया बरिया जाजोब्बाय जा इबोनो नै जा आइ लाभ इउ सनाया नै नंगौ उन्दुनायलाय बरिया मोजां मोनदा बरिया गान्दु लाना गान्दु उन्दु बरिया मोनदा मोजां नै मोजां मोनदों नोंथांमोना गासिबो फैनो हागोन सिन्था गैला गावबाय गावबाय रुमाव थानानै दुगैनोबो हागोन नोंथाङा मारै मोनदों बेयाव मोजाङानो मोनदों मोजां मोनदों माबायदि रुमफोरा माबायदि जाखो नोंथाङा हायोबा बुंलाय थिगानो जादों थिगानो नोंलाय नों हर माला थाफायगोन हरसे दा दैज्लां बोथोराव गरम जाबोला थाबायनोसै आंबो दैज्लां बोथोराव फैखाबायावबो जासै बेयावबो माबायदि नायनांगोन ना आंनिया ज'गा बेयाव ना तु बायालै बेयो बाया नै जाखाबाय दिनैबाबो जाखाबाय दिनैबाबो थानो हासिगोन सोरबा बराबो थानो हासिगोन आं बिथांनि आदानि फन नम्बरखौ होनो हागोन जाय नोंथांमोना फैयोब्ला बिथांनि आदानियाव कल खालामबानो जाबाय डाइरेक्ट आदानियाव कल खालामबानो नै फार्स्ट कास्टमार नै थाग्रा रुमफ्राबो फेनालाय माबायदि फेन लागाव बरियालै सोरबा लेपटपफोराव दोननानै कम्पिउटार सप्तासे थानो हागोन हाया सप्तासेनिबो भाराबो थानो हागोन बोसोरसेनि भारा बेलेग जायो आरो बोसोरसेनि बेलेग जायो आरो हप्तायाव होबाबो जागोन हप्तायावबो थाबाबो हप्तायावबो होबा जागोन बेखौ मा जायगा बुङो मा आसाम बेखौ बुङो उदालगुरि ओमफ्राय आसामावसो थाबायब्रा आसामानो मबे हालागै सिनाला आसामाथ' बै थांबाय हाजोआ आसामानो गोलैजोबो बड'लेण्ड बिटिआर बड'लेण्ड मिथिया बारनांगौलै हप्तासेयावबो थानोबो हागोन हप्तासेयाव थानोब्लाबो भारा रुमखौबो होनांगोन जिखुनु जा बरिया हप्तासेयाव थानोबाबो बेयाव जिरायनोबो हागोन रुमफोरा मोजां जाबाय नोंथांमोना हर थाफैनो हासिगोन आङो आदानि फन नम्बरखौ होनो हागोन जोबोद मोजां जाबाय नै आं जायगाफोरखौ खिथिबाय नै फेनबो दङ लाइटबो दङ मबाइल चार्जिंबो मोजांलै अनेक बायदि रुमफ्राबो मोजां आइयावबो दङ बायदि मोजां एखेयानो जोबोद मोजां थाफैनो हागोन बेयाव नै आरो माबा नोंथांमोना गासिबो फैनो हागोनलै सेंग्रा सिख्लाबाबो एल'नो मोनगोन नङालै फैनो हागोन गासिबो फैनो हागोन आदाया मा बुंनो सानो हायोबा बुंदो माबाफोर खबर दङ नामा नोंहा खबर माने दा जोंनि उदालगुरि ओनसोलाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनसे मोजां माने रिजर्ट बड'लेण्ड हेरिटेज माबाया एग्र' टुरिजिमा मोनसे मोजां मोनसे माने जोंनि थाखाय रायजो राजाफोरखौ मोनसे फैनानै थानानै हर थानो हागोन बेवहाय फैनानै फेमिलिजों लोगोसे मोनसे इन्जयमेन्ट मोनसे परिबेस दङ दा जोङो बेबायदि परिबेसखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खुनु गैया बेनो प्रथम आरो बे हिसाबै जोङो बे बुस्थुखौ उदालगुरियाव जानायखौ जों बयबो उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोनदों आरो बेबायदि मोजाङै मोजां सोलिलांबाय थाथों बेखौ जोङो कामना खालामनानै गोजान आंनि मिन्थिनायाव आसामनि दाब जायगानि मानसिफ्राबो फैयो आरो थाफैनो थाखाय सुबिदा दंजोबो आरो थानो हागोन आसामल' नङा भारतनि जिखुनु जायगायाव बिदेशनि मानसिफ्राबो थानो हानाय बेबस्थाया दङ बै हिसाबै जोङो दायो बिटिआरआव सान्ति मोनसे परिबेस फैबाय आरो उदालगुरि जिल्लायाव बड'लेण्ड हेरिटेज अग्र फार्मआ मोनसे मोजां पदक्षेप लादों बिनि थाखाय बैनि मालिकखौ जोङो धन्यबाद होनांगोन बै हिसाबै बिथांमोन मालिकजों लोगोसे बे मालिकजों धन्यबाद होनायजों लोगोसे बिथाङा बेबायदि आरो बिभिन्न जायगायाव मोजां खामानि मावनो हाबावथों बेखौ जोङो
इसोरनाव आरज गाबनायजों लोगोसे बिनि प्रजेक्टफ्रा जौगालांबाय थाथों बेखौनो कामना खालायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों बे थाङानो थिखौनो बुंबाय ने हामबायसै बरिया रं थाग्रा दं बरिया नोंथांमोना गासैबो फैनो हागोन हर थानो हागोन हौवानियावबाबो हर थानो हागोन सेंग्रा सिख्लाफोराबो थानो हागोन हौवानियावफोराबो थानो हागोन दे आं भिडिअखौ फोजोबबाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो कन्टेन्ट गोदान गोदान मोनबाय हागोन आरो लाबोबाय हागोन दे शेयारबो खालाम कमेन्टबो खालाम जय बर' हारिनि